खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय लोगोसेनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौबो जासिहरबाय आसा खालामो बे बोसोरनि नोंथांनि लानाय गासिबो थांखि आरो लुबैनायफोरा जाफुंगोन बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे साख्रिनि आपडेट होगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय साख्रिया एक्साइज डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों बेनि गेजेरजों नोंथाङा एक्साइज कनस्टेबल जानो हागोन गासै 222 एबा 222 टा पस्टफोर दङ बेखौ बिथांमोना SLPRB नि जितु अफिशियेल वेबसाइट slprb.assam.in बे अलरेडि होखादों नोंथांमोना गोसोब्ला बेयाव थांनानैबो बे अफिशियेल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन बे अनलाइन जागोन अनलाइना 10 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जागोन होनना बिथांमोना 2023 नि 10 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेनि जितु लास्ट डेटआ 8 फेब्रुवारि होनना बुंदों बेहाय 2022 होनना लिरदों नाथाय बेयो बिथांमोननि टाइपिं मिस्टेक जानो हागौ बेखौ बारा सिरियासलि लानो नाङा स' 10 जानुवारिनिफ्राय 8 फेब्रुवारिनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनांगोन आरो एप्लाइ खालामनाय समाव जेबो रोखोमनि एप्लिकेशन फिस होनो नाङा स' क्लियार खालामनो हाखादों बिथांमोना स' दायो बे 222 टा भेकेन्सिसफोरखौ गुबुन गुबुन केटेगरिनि थाखाय राननानै होदों बे हौवासा आरो हिन्जावसा गासिबो एप्लाइ खालामनो हागोन दे मानो होनोब्ला पस्टखौ राननानै होखादों नालाय हौवासा हिन्जावसानि थाखाय बेवहाय नायोब्ला आनरिजार्भफोरनि थाखाय हौवासाफोरनि आनरिजार्भनि थाखाय 80 टा भेकेन्सिस दङ आरो फिमेल हिन्जावसाफोरनि थाखाय 34 टा टटेल 114 टा आनरिजार्भ आरो लोगोसे ST प्लेनफोरनि थाखाय रिजार्भ खालामनानै दोनदों 16 टा मासि हौवासाफोरनि थाखाय आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 7 टा भेकेन्सिस दङ पस्टफोर दङ रिजार्भ खालामनानै दोनखादों स' बेहाय ST नि पस्टखौ खम होनना नोंथांमोना एप्लाइ खालामालासिनो थानो नाङा दे मानो होनब्ला जोंनिफ्रा आनरिजार्भआवबो मोनहैखायो नाम्बार बारा मोनोब्लानो ST ब्लाबो आनरिजार्भआव मोनहैयो स' बे हिसाबै जोंनि ST फोरनि थाखाय ST हौवासाफोरनि थाखाय गासै 96 टा भेकेन्सिस दङ होनना नोंथांमोना गोसोआव सानना लायोब्लानो जाबाय मानो होनब्ला आनरिजार्भनिखौबो जों मोनो बेबायदिनो हिन्जावसाफोरनि थाखाय आनरिजार्भआ 34 आरो ST प्लेनफोरनि थाखाय 7 टा बे हिसाबै 41 टा भेकेन्सिस दङ बर' हिन्जावसाफोरनि थाखाय ना सानना लायोब्लानो जाबाय 222 टानि गेजेराव बे इलिजिबिलिटि क्राइटेरिया होनदों नेसनेलिटिफ्राथ' आरो इन्डियान जाखानांगोन बैसोखौ नायनि बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम होदों बिथांमोना 18 निफ्राय 30 नि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों नाथाय जोंनि ST फोरा एक्सट्रा 5 इयार्स मोनखायो स' बे हिसाबै नायोब्ला जोंनि बर'फ्रा 18 निफ्राय एबा बर' माने ST फोरा 18 निफ्राय 35 नि गेजेरनि जायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन स' क्लियार खालामनो हाबाय बेनि उनाव इडुकेसन क्वालिफिकेसन जितु सोलोंथायारि रोंगौथि बेयो अनलि मेट्रिक पासल' जायोब्लानो जाबाय मेट्रिक पासब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो जेबो रोखोमनि गुबुन डकुमेन्ट्सनि गोनांथि गैया इडुकेसन क्वालिफिकेसनाव बिथांमोना लिरनानै होखादों फिजिकेल फिटनेस बेथ' आरो जाखायोनो मेडिकेल टेस्ट बा गुबुन जितु फिजिकेल टेस्ट बेफोर गासैबो जाखायो जितु आसाम पुलिसाव आगोलाव जायफोरा होना मोनखादों बेफोरबायदिनो जागोन एसे डिफारेन्स होनना बुङोब्ला खारनाया एसे खम दङ बेवहाय हौवासाफोरनिया 1600 मिटार दङ आरो हिन्जावसाफोरनिया 800 मिटार दङ आं बेनि डिटेल्सखौबो होजोबखागोन PST एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव हौवासाफोरनिया जोंनि STफ्रा 160.02 सेन्टिमिटार जायोब्लानो जाबाय जौथाया हाइटआ आरो हिन्जावसाफोरना 152.4 सेन्टिमिटार जायोब्लानो जागोन चेस्टआव हौवासाफोरनिया 80 सेन्टिमिटार जानो नांगोन नर्मेला आरो बेखौ 5 सेन्टिमिटार खमावनो 5 सेन्टिमिटारखौ बारायनांगोन 80 निफ्राय 85 जानो नांथारगोन आरो हिन्जावसाफोरनियाथ' जेबो रोखोमनि चेस्ट सुनाय जानाय जाखाया स' हिन्जावसाफ्रा बेहाय जेबो टेनसन लानांगौ गैया वेटआ एबा लिरथाया जितु हाइटनि हिसाबै नायगोन बिथांमोना स' बेखौबो एसेबां टेनसन लानांगौ खोथा गैया माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बेखौ बिथांमोना अनलाइन खालामनो होदों अनलाइना slprb.assam.in बे वेबसाइटआव जागोन बेखौ नायना ला नोंथांमोना आं सिन होनायखौ slprb.assam.in बेयावनो आसाम पुलिसनि एप्लाइफोराबो जाखायो स' आसाम पुलिसनि आन्डारनि टाइपनि जागोन एक्साइज डिपार्टमेन्ट होनना बुङोब्लाबो मानो होनब्ला खारनाय बारनाय गासिबो दंजोबखायो नालाय फट' सट' गासिबो होनो नांगोन सिगनेचार होनो नांगोन बेफोरखौथ' मिथिखायोनो डकुमेन्ट्स होनना बुङोब्ला एडमिट कार्ड नांगोन मेट्रिकनि एडमिट कार्ड नङाब्ला सार्टिफिकेट होनना बुंदों प्रुफ हिसाबै बेनि उनाव मेट्रिकनि पास सार्टिफिकेटखौ नांगोन लोगोसे मार्कशीटखौ नांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड बेखौबो नांगोन लोगोसे कास्ट सार्टिफिकेटखौबो नांगोन आरो NCC दङब्ला NCCनिखौ नोंथांमोना होयोब्लानो जाबाय बेवहाय इफ एनि होनना बुंदों दङब्लासो दे दायो सेलेक्शन प्रसिडिउराव थांसै आं माने सासे मानसिखौ माबोरै सेलेक्ट खालामगोन होनना सोङोब्ला फार्स्टआवनो PST जागोन जितु फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट होनना बुङो सुनायफोरा हाइट सुनाय चेस्ट सुनाय बेफोर जाजोबगोन बेनि उनाव PET जागोन फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट
PET आ गासै 40 एबा 40 मार्क्सनि जागोन बेनिनो 20 मार्क्सआ खारनायनि जागोन आरो 20 मार्क्सआ बारनायनि जागोन खारनाया 1600 मिटार्स खारनो नांगोन हौवासाफोरा आरो हिन्जावसाफोरा 800 मिटार्स खारनो नांगोन जेसेबांनो फास्ट खारगोन नोंथाङा एसेबांनो बारा नाम्बार मोनगोन माने आसाम पुलिसाव जाबायदि आगोलाव बेबायदि जायोमोन ना 14 मिनिट्स टाइम होयोमोन 3200 जितु मिटार बेखौ खारनांगौ जायोमोन आसाम पुलिसनियाव जेरै 10 मिनिटाव खारखाङोब्ला 20 मोनगौमोन स' बेफोरबायदि टाइपनिनो आरोना बाट बे मोनसेयाव खम खालामनानै होदों बे मोनसे गोदान नटिफिकेसन फैनो एक्साइज डिपार्टमेन्टनियाव बेहाय हौवासाफोरा 1600 मिटारल'सो खारनो नांगोन आरो जाय फास्ट खारखांनो हागोन बा टाइम हिसाबै बेखौबो खारदों बिथांमोना बेखौबो खोन्थानो हागोन आरो लं जाम्पबो दङ बेहाय हौवासाफोरनिया 335 सेन्टिमिटार बारनो नांगोन खमथारानो आरो बेनि जेसेबांनो बारा बारगोन बे हिसाबै नाम्बारखौबो मोनखागोन आरो हिन्जावसाफोरनिया 244 सेन्टिमिटार बारनो नांथारगोन खमानो खनथाम चान्स होगोन होनना बुंदों बिथांमोना खारनायाव जुदि नायोब्ला 300 सेकेन्ड हौवासाफोरनिया 300 सेकेन्ड्सनि गेजेराव जुदि खारखाङोब्ला 20 मार्क्स मोनगोन होनना बुंदों 330 सेकेन्ड्सनियाव जुदि खारखाङोब्ला 16.4 मार्क्स मोनगोन होनना बुंदों बेबायदिनो बिथांमोना माने मार्क्सखौ राननानै होखायो नोंथांनि खारनाय टाइमनि हिसाबै नायनानैसो स' बेखौ एसे नायना लायोब्लानो जाबाय बिनि उनाव लं जाम्पआवबो बेबायदिनो 16.485 सेन्टिमिटार नामा बारोब्ला 20 मार्क्स मोनगोन बेबायदिनो खम जेसेबां बारगोन बिदिनो नाम्बारफोरा खम मोनखागोन स' नाम्बारखौथ' जेसेबां हायो बारा मोननो नांखागोन नोंथांमोना पस्टआ जिहेतु खम दंखायो स' 500 सेन्टिमिटार जुदि बारो अब्ला 20 मार्क्स मोनगोन ना बिथांमोना लिरनानै होखादों बेवहाय स्क्रिनाव नायना ला 500 सेन्टिमिटार बारोब्ला बेबायदिनो 480 सेन्टिमिटार्स बारोब्ला 18 मार्क्स मोनगोन स' जेसेबां गोजान गोलाव बारगोन बे हिसाबै जागोन बेयो हिन्जावसाफोरनियाव बेबायदिनो खारनाय दङ 800 मिटार्स खारनो नांगोन 160 सेकेन्ड्सनि गेजेराव जुदि खारखाङोब्ला 20 मार्क्स मोनगोन बेबायदिनो जेसेबां टाइम लागोन बेबायदिनो मार्क्सफोराबो खम जालांबाय थाखागोन लं जाम्पआव बेबायदिनो 244 सेन्टिमिटार जुदि बारनो हायोब्ला मिनिमामखौ बारनो नांखागोन ना बिथांमोना बुंदों आरो 244 सेन्टिमिटार बारोब्ला 10 मार्क्सल'सो मोनगोन बेबायदिनो 389 सेन्टिमिटार जुदि बारोब्ला 20 मार्क्स मोनगोन होनना बुंदों आरो बेनि बारा बारोब्लाबो 20 मार्क्सखौनो मोनखागोन नाथाय बिदि जेसेबांनो खम जागोन बारनाया एसेबांनो नाम्बारखौबो नोंथांमोना खम मोनगोन PST आरो PETनि उनाव सेलेक्ट खालामगोन बिथांमोना मोनसे मेरिट लिस्ट दिहुनगोन जितु माबानि हिसाबै पस्ट हिसाबै माने मोनसे पस्टआव साबाखौ लिंहरगोन होनना बुंदों बे हिसाबै नोंथाङा जुदि सायख'जायोबा सायख'जाबाय रिटेननि थाखाय माने रिटेनबो जागोन बेवहाय स' आसाम पुलिसाव जाबायदि दङ जाबायदि जे बेनो दे गासैबो प्रसेसा एखेखा गासै 100टा कुइसन्सफोर थागोन होनना बुंदों रिटेन टेस्टआव 50 मार्क्सनि जागोन बेवहाय बिथांमोना साबजेक्ट्सखौ बुंखादों जेराव एग्जामाव मा टाइपनि कुइसन फैगोन होनना बुङोबा एलिमेन्टारि एरिथमेटिकनि फैगोन जेनेरेल इंलिशनि फैगोन लजिकेल रिजनिं आरो मेन्टेल एबिलिटिनि फैगोन आसामनि हिस्टरि जिअग्राफि पलिटि इक'नमिनि फैगोन लोगोसे जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज आरो कारेन्ट एफेयार्सनि फैगोन एग्जामाव स' PST बा PET बेहाय पास जायोब्लानो जे नों एग्जामखौ होनो मोनगोन बा रिटेनखौ होनो मोनगोन बे नङा दे मोनसे पस्टआव साबाय सेलेक्ट खालामगोन बे हिसाबै नोंथांनि मुङा फैयोब्लासो बेयो जागोन NCC जायफोरनाव सार्टिफिकेट्स दङ बे हिसाबै नोंथांमोना नाम्बार मोनगोन NCC C सार्टिफिकेट दङब्ला 5 मार्क्स मोनगोन B बा 3 मार्क्स मोनगोन A बा 2 मार्क्स मोनगोन बेनि उनाव अरेलबो दङ अरेला 5 मार्क्सनि जागोन होनना बुंदों बेवहाय अलरेडि लिरखादों अरेल बा भाइभा भस मेक्सिमाम 5 मार्क्सनि जागोन होनना बुंदों स' बेफोरनोमोन गासै जुदि नायोब्ला टटेल 100 मार्क्सनि जागोन फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआ 40 मार्क्स रिटेन टेस्टआ 50 मार्क्स NCCआव 5 मार्क्स थागोन जुदि दङब्ला आरो अरेल लोगोसे भाइभायाव 5 मार्क्स थागोन होनना बुंदों स' नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय 10 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जागोन अलरेडि बिथांमोना बुंखादों एप्लाइ खालामनायनि वेबसाइटआ slprb.assam.in बेहायनो थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 8 फेब्रुवारि स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं